आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दिनै माने सान्दुं गोसाबो बेनिफ्राय न'आव थानो बानानै लोगोफोरखौ कल खालामबाय। लोगोफोराबो आंखौ बुंहरखादोंमोन ओरैनो थाबायनो होननानै। ओमफ्राय दा लोगोफोरा फैबाय थादो, ओमफ्राय आं दा नेबाय थादो लोगोफोरखौ। दा जों ओरैनो बेथिं माहाथिं थांनाय जायो मिथिला, डिसाइड जाथ'वाखै दा। जास्ट टाउनथिं ओंखारलांनानै माहा थांनाय जायोसै आरो। दा ओरैनो माथो खालामनो, ब्लगखौनो बनायनोसै होनना सानबाय आरो दिनै। नायलांदो लोगोफोर। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun. लोगोफोर बेथिं टंला मोनहैयो दालाय अबाव बहा बे टंला सहैयो। ओमफ्राय बेथिं पानारि, ओमफ्राय माबा उदालगुरि, बेथिं गरियाजार, बामनजुलि, गरियाजार थांग्रा लामाथिं थांदो, बामनजुलि सहैग्राथिं। Through the highways, till my shadow turns to sun rays, and on. Ozai, mama lakh. Thanda. Thanda. Are malakh. Nesta. Gwrwnthi jagan guna machu. Ha? Benai aja kenal lugwfwr. Sunduri. Raat ko jana khayar nahi. Wow. दै थ' थानाङा बाहाय दोङो। Ozai nya दै फोना नांगोन ना? बिरनांसिगोन जों बा दै फोना नाङाबा। खिथानो नांगोन नामा? र' बिरुन ना? लोगोफोर नै दै फैदो, दै दङ। दैया माने गुफुर कालारनि, वाइट कालारनि दङ। बेयावनो दुगैदो बिदिनो बायदि हारि फैदो बेयावनो दुगैयो। बोरै नांदो भिउफोरखौ नायनानै? जोङो बिथिं दोङो, अजय दोङो, नायस्रां दोङो, दंफां, आंबो नै नेरसोन दोङो। माने मा बुंबावनो आरो लोगोफोर, फुरा नै नुजोबो महरफोर होनाय राहा दोनदों दिनै। लामाया बिराद मोजां मोनसे मा खालामबावो? लामानि कन्डिसना मोजां नङा, बनायनाया फाखा बनायनाया माने बिराद बादावो।
जोंनिथिं बांसिन बर'फोरबो दङ बर'फोरा नेपालिफोरा बांसिन दङ बेनो आरो भिउफोरा मोजां लोगोफोर बिदि थांबाय थायोब्ला ट्रि हाउस मोनगोन ट्रि हाउस ओमफ्राय बिदि इक' रिजर्ट मोनहैगोन लोगोफोर जोंनिया नै पार्टनारफोरा सफैयाखै माने सफैथ'बाय सान्दुं गोसा बेयाव बे सासे सफैबाय दालाय अबाव ओइ बिदि हाबा बेयाव बेलेगनि माबायाव हाबा लोगोफोर बेयावनो दासो ओरैनो बेरायनो फैबाय दिनै टारगेट गैयामोन बिथिं फैनायनि बिदिनो बोरै बोरै फैखो बिदिनो सफैबाय ओमफ्राय दा नै बिथिंनो थांसै थांला जों बिथिं बेयाव थांबाथाय थांजागौमोन खिन्थु थांला मालाबा थांसै लोगोफोर मालाबा मोजां देखायनोसै नोंसोरनो ट्रि हाउसखौ ओमफ्राय इक' रिजर्टखौबो आङो रिभिउ खालामगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ'आव फैगासिनो स' लोगोफोर नैबे टाइमाव जोङो न'सिम बेक जाफिनबायमोन जों ट्रि हाउस थांनाय जायासै ओमफ्राय जमानो बेखिनियावनो जोङो थाबाय जेरावबो थाङासै ओमफ्राय स्प्राइट बेनिफ्राय चिप्स आरि लाना थांदोंमोन जाबाय ओमफ्राय लोगोफोर दसे रायज्लायबाय बिदिनो न'थिं बाय टाटा बाय बाय नियाव जोङो लोगोफोरजों गावस्रालायबाय बिथि थांबाय ओमफ्राय जों मिथिं फैबाय आरो जोंनिया मिथिं थांनांगौ जायोना जों मिथिं फैबाय लोगोफोरा बिथि थांबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय बेनिफ्राय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर होमबा गोदान मोनसे भिडिअ'आ सानसेनि गेजेरावनो फैगासिनो लोगोफोर नेनानै थाथ'दो